जारिमिनखौथ' मानसियानो सोरजियो दिनै बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों आं सानो मोनसे गोदान जारिमिन बर' थुनलाइनि जारिमिनाव मानोना बेवहाय जि सानथामनि हाबाफारिमोन बर' थुनलाइ आफादनि बे जोबोद मोजाङै जालांदों आरो बेनि हाबाफारिया 6 जानुवारियावनो जागायजेनदों दिन्थिफुंसालि बेखेवनायजों 9 जानुवारियाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो आइजो अनसाय आफादनि जथुम्मा जालांदों बिथांमोननि जथुम्मायाबो मोजाङै जादों आरो बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा मोनफ्रोमबो हाबाफारिया जों जेखौ जों जेरैबायदि सानदों बेनिफ्राय साबसिन जादों जों जायफोर आलासिखौ लेंहरदों बिथांमोना फैदों जों जाय गेदेमा फुंखा सुबुं हिसाबै लेंहरदों बिथांमोना फैदों दिनै नोंथांमोना नाय जे नेपालनि बर' फिसाफोर बांलादेशनि जायखौ त्रिपुरि होननानै बुङो बिथांमोनहा जोंनि सोनाब बंगनि बर' फिसाफोर जोंनि मेघालयनि बर' फिसाफोर बिनि अनगायैबो आसामाव थानाय गासैबो खना खनला बर'फ्रा बेवहाय बाहागो लाफैदों बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव गोदान जारिमिन आं बेखायनो बुंबावगोन जोङो गुबुन गुबुन बोसोराव थान्दै हिसाबै 1800 बारनाय थान्दै जों मोनफेराखै देग्लाय नाथाय 1800नि बारा थान्दै बेवहाय सौफैदों आरो दिनै बेवहाय हाजार हाजार मानसिनि बाना बोहैदों बेबो बानजाय आफादनि मोनसे जाफुंसारनाय बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मानि जाफुंसारनाय ओरैबायदि रंजानाय मोन्दों गोरबो सिङाव गाबखांदों जे बर'फ्रादि मा खालामनो हाया गोसो जाब्ला जोङो थांनाय गोदान दिल्लीयाव 15 आरो 16 नभेम्बराव गोदान जारिमिन जों सृष्टि खालामदों दिनैबो जोङो मानिजाथाव बिश्वजित दैमारि बानजाय आफादनि आफादगिरि मानिजाथाव दावबायसा बर' बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि मानिजाथाव जौस्रां बर' बानजाय आफादनि गाहाय लोंथुमगिरि आरो लोगोसे बानजाय आफादनि मोनफ्रोमबो दालाय आफादनि बिबानगिरि दालाय आफादनि मावथि डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजा डिमाकुसि ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसा बिथांमोननि जि अननाय जि मदद जि थुलुंगा गुबुनजों जेबो रुजुजाया आरो मोनसे खोथाखौ आं बुंनांगोन दिनै जे जोंनि उदालगुरि जिल्लानि जायफोरनाखि खुंथायाव दङ पुलिस खुंथायाव जायफोर दङ बिथांमोनखौ जोङो साबायखर बावथारनांगोन बिथांमोननि मदद गैयामोनब्ला बिथांमोना जुदि जोंखौ नांगौ समाव हेफाजाब होआमोनब्ला जों बेबायदि जाफुंसारनो हाया एखेबारे रोखा बाथ्रा बियो आरो दिनै बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे थान्दै मेल जालांबाय थान्दै मेलनि गेजेरजों जों गोबां आयदाखौनो सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो इयुननि हारि दानायनि बाथ्राखौ जों सावरायदों जोंनि हारिया जाहाथे इयुनाव खुनु मोनसे खैफोदाव गोलैनो गोनां जाया जोंनि रावखौ लानानै जोंनि थुनलाइखौ लानानै जोंनि बिजोंखौ लानानै जोंनि सिनायथिखौ लानानै जोंनि सोदोमस्रिखौ लानानै जि मोनसे जावरिखांनाय बर'फोरनि गेजेराव फैबाय मोनथाम गोरोबथानि उनाव दिनै बर'फोरनि गेजेराव हाथियारनि हारिमु गैलिया दिनै जोंनि जि माहारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद बायदि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादनि दैदेनगिरिफ्रानो दिनै खामानि मावनांगोन हारिनि थाखाय मोनसे समाव बे हारिखौ हाथियारखौ लानानै गियोमोन नाथाय दिनै रावबो बर'खौ हाथियारखौ गिलिया दिनै जोङो मेलेमजों गिजानांगोन जोंनि मावनायजों जों दिनै गिजानांगोन आरो बेखायनो आं दिनै बुंगोन जे बर' थुनलाइ आफादनि नैबे 64थि बोसोरारि जथुम्मा डिमाकुसिनि दैमु नोगोराव जालांनाय बे जथुम्मायाव गासैबो बिथिंखौ हाननानै जोङो सावरायदों बेखायनो बे सावरायनायावबो जिहेतु जोङो सोरबा आमेरिकानिफ्राय फैदों सोरबा हायद्राबादनिफ्राय फैदों सोरबा दिल्लीनिफ्राय फैदों सोरबा चेन्नाइनिफ्राय फैदों सोरबा गुवाहाटीनिफ्राय फैदों रावबो जोंखौ बुङाखै जे आं थांनो हाया बिथांमोना फैदों बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि जि प्रेजेन्टेसन बे सांघातिक रोखोमनि गोजोनथावना जोंनि बर' फिसा मोनसे समनि रायजो बेंगिरि रन्जशेखर मुसाहारि बिथांनि जि स्पिच हेमन्त नार्जारी सारमोननि स्पिच जायफोरनाखि बर' गोरों सुबुं बर' नङा नाथाय बिथांमोननि स्पिच जोंनि बिखा गोरबोखौ दोहो दोहो खालामदों बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया जारिमिनारि जथुम्मा बे जथुम्मानि गेजेरजों हारिया गोबां मोननो हागोन मानसिफ्रा साननो हागौ जे बिराद खौटि थाखा खरस जादों नाथाय जोङो
जोंनि हाबाफारिनि गेजेरजों कौटि ताकानि बांसिन जोङो बेसेननि मोनसे गुन जों बाव गालांनो हागोन बेखौ आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै रोखायै बुंनो हायो। थेंक इउ।